Hello friends, nay belasi bayi जानो आरोना बैग्रि बिलाइथि ओमफ्राय जोङो नै दायो थांनो नागिरदों मादैमोननाव क'क्राझाराव मादैमोननि न'खौ दायो दिन्थिगोन आङो माने बिसोरनाव थाहैखानोसै आरोना ओमफ्राय गाबोन गौराङाव बेरायहैगोन मादैखौथ' मिथिखायो जानो हागौ नोंथांमोना आदैया माने जोंनि गामिनिनो आरोना बाबानि लोगो गोदोनि फुराना लोगो जोंनि न' खाथिनिनो आरोना न'आबो खाथिखा ओमफ्राय स' बिसोरावनो थांनो नागिरदों ओमफ्राय जोंबो नुवाखै नालाय न'खौ फार्स्ट टाइम नायगोन आरोना बाबाया नुखांखाबाय आरोना न'खौ ओमफ्राय जोंल' नुवाखै ओंखायनो जों नायनो नागिरदों आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना सिथ'मा जोबजासे नायलांबानो जाबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो ओमफ्राय आदैनि कारा बेनो आरोना आं दाख्लि रिल्स लानाया नै गारिया बोलेर' आरोना ओमफ्राय दायो जों एसे पेकिं खालामना लाबोनोसै आरोना गाबोननि थाखाय स' थांगासिनो क'क्राझार मोनबाय फाइनालि सफैबाय मादैनि न'आव माल माथा लादों चल नै मादैनि गस्ला बासिदों जोंहा देन्जार गस्ला दंखायो माथो बेनावलाय सयथिबो गावनो अहायबा दोनफ्रांनानै नागिरना मोनाखैनो नै मादैनि गस्ला देन्जार हामला आरोना ओंखायनो हरसिगोन ओमफ्राय नै दंबावोसो मेरला ओमफ्राय नै माखासे सोबावबायसो ओमफ्राय नैबे मामिनो होदोंनो नै साइसथार समायगोन मामिखौ साइस जोलाय बिदिजों समायदों गासिबो गोदान जोब गानानै ओमफ्राय नैबे कट हरदो आरोना ओमफ्राय कट गोसोमबो दं नालाय बेखौबो हरबाय नै कट ट्राइ नायगासिनो आरोना जा साइज ओमफ्राय बेना नै साइज ने लोगोफोर नै गोसोम मादैनि आरोना मादैनि नै समायना जों हरबाय आरोना हरबाय एन मादैमोना बाहाय ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना देखो गावसोरसो जानो मा संगासिनो दाय नै दिनै मादैनि ओंख्रि संनाय मोनजासिगोन लाव ना ओमफ्राय नै लाफाया गारियाव थायै गैला गाज्रि जाजोब्बाय लाफाया बैथिंजायबो न' दं आरोना वाशरुम दं बैथिंजाय ओमफ्राय बेबो न'आ मादैमोननि भारा होदों आरोना मानसिफोर थाथ'यो माने मादैमोनना बांद्राय थाया नालाय गुवाहाटियाव थानांगौ जायो एखमबा बाहाय थायोबा बाहाय थाफैयो आरोना ओमफ्राय नै मादैनि फटकआ सिख्लानिमोन खोमा नै आदैया जा रानथेंमोन मादैयाथ' रानथेंसिनमोन दा एसे फंबाय ओमफ्राय नै नानि आजामोन उन्दैयाव मा सिस्टेममोन फिसाला ओमफ्राय फिसाजो दं आरोना मादैमोनना नैबेनो उन्दैयाव मा सिस्टेममोन नै नानियाबो दायो दिन्थिगोन आं र' बैहाय दङ ओमफ्राय नै आदैया आर्मिमोन आरोना नै आर्मिनि फट'का आगोलना नै बेनो आरोना नानिया मादैनि फिसाजो नै बाहायबो उन्दैनि फटक ओमफ्राय दायो नानिया गुवाहाटियाव थायो आरोना फरायो दा बाहाय थाथ'वाखै आरोना ओमफ्राय आजाया बाहायनो फरायो क'क्राझारावनो ओमफ्राय हस्टेलावसो थायो आरोना आजाया मादैमोना न'आ बेनो आरोना ओमफ्राय जों बिल्डिं गोजौआव नायनो नागिरदों दायो बारा होथ'यो आरोना ओमफ्राय मादैमोना बे थायो बांसिनानो थानाय जाया नालाय ओंखायनो बारा होदों जनगोर नै भिउआ गोजौजों समायना नुहुरो बेनो आरोना मादैनि न'आ क'क्राझार टाउन लोगोफोर क'क्राझार टाउन गौरां खाथियावनो ओमफ्राय दाहाय गौराङाव थांगासिनो आरोना दायो थांगोन गौराङाव फ्रेस जागोनसै फार्स्टआव रेडि जाजोब्बाय ओंखारबाय
थांसै आरोना गौराङाव थियारि जाजोब्बाय ओंखायनो माल माथाफ्रा आदैया दस्रायाव दंहैथ'यो ओंखायनो फेसबुकजों थांनांसिगोन आरोना माल माथा लानानै ओमफ्राय दाहाय पिकआप खालामगोन जोङो गौराङाव फट' सटक लाहैगोनसै आरोना ओमफ्राय आदैया दाहाय फैगोन रेडि सेडि थरा फैदो नै मादैमोनहा बिबारा एन बाहाय मानिमुनिबो नुदोंमोन आं मानिमुनिखौ गायदो आरोना नै ओमफ्राय बाहाय सोरबा दङ दा गैथ'आ बयबो थांदों आरोना नै बिबारा बैसिम दं आरोना फाइनालि सफैबाय गौरां माबा माबि फानगासिनो नै बाहाय लोगोफोर साजायदोआनो एसे गौराङावबो नै सिङाव फानफैयोना एसे बेरायनो सिङाव फानफैयोमोन ना माबायदि निउ इयारनि गौराङाव साजायस्रोदारदों निउ इयार मादैजों फैलायबाय आरोना जोंहा औ गौरां बुरिखौ लाफा लाफा बेरायनोसै बुरि नङालै मा सिख्लासो औ औ सिख्लासो ओरैनोबा औ सिंगेलसो होनलायलायदोलायनो दैया नायलाय मा सिस्टेमनि गोजा बोरै जाखो दाय गाखोनो र' नावआव इथिंबो गोजा नै दैया बोरै जाखो नै लोगोफोर थान्दा दिनाव आइसक्रिम जाया बिराद गोबाव जाबाय आरोना औ रा गोजां बोथोरनिफ्रायनो जायाखै सेंग्रायाव दखाजाजों माने नांदों मालायखौ गावनो मिन्थिजोबो ने मादैया आरो जोंनि गामिनि ना आदैनि आदसा दाउखिनाया बेनि नाम औ ओइलाय नाम दंखायोना बाहायनो दाउखि पार्क दोनदों ओंखायनो गार्डेना बिनिसोमोन ने औ हाया बिसिनिसो ओमफ्राय दा गार्डेन बानायबाय सेंग्रायावनो थैदों नो नै फट' सुट लाग्रा ओमफ्राय एकदमबारे डरेमननि दरा बिदि आरोना हाय नबिता हम लोग दसे दुनिया में जा रहे हैं होनलायलायनाया बि न' सिङाव बे ओरै खेवनानै थांलायलायदोलायनो डरेमन बायदि ने फौजिफ्रा जोंना रेस्ट लादों टेन्टआव जोब्बाय बारनानै मालाय आखल गाज्रि होबाय वाव ज' सेलफि क्रेप जि मोजां नुबाय नानि सान्दुङाव मिलाया होनदों आसाम मिलाया बे आइफनजों बैजों मिलायो नामा खेबाय मादैया गराय गाखोदों आसलि गरायाव गाखोनो हागोन हाया आसलि गरायाव गाखोनो हायो गाखोफेराखै गाखोफैबाय नोगोर गोजौ गोजौ गियोलां गाखोनो गियाबा गोजौ ओरै जागोन मा खालायनो दागोलैखा ओमफ्राय दुरानो ओइ दे जोङो फिलफिल लानासो फैदों एखे हैबाय बारदों मादों गौरांनि अमा and वहाँ भी है सिर्फ ऑरेंज है गाइस and बेसे एबाराव जों बै थांगोन आरोना गार्डेनाव दैमा खाथियाव एकदमबारे वाह पानीपुरी इस पानीपुरी को नजर रखना पड़ेगा लगता है
Hello. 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 Ayo, baबाय नायलाय सिख्लाफोरजों फटक लाजागासिनो सिख्लाफोरजों Army.